आरोबाव जों इसोरखौ हामबायनायजों लोगोसे जों एसे हिसाबै जों मिथिगौ आबै फादार फ्रान्सिसआ बेयाव फैनानै गोबां खामानिखौ मावनानै दिनैहाय जों गासैनिबो अननाय आरो जि खस्थ'जों गावनि पारिशआव फैनायनि गेजेराव गोबांथा मोनसे चेलेन्ज एबा गिनाय फैयो अब्लाबो फादारा बे गासैखौबो बिबानफारिखौहाय लानानै जेरै बेनि अननायखौ आरो गोबां पारिशनि जौगानायखौहाय आवगायहोनायजोंहाय बे क'क्राझार आवगायनायनि सिगां जोंहा बावैसोखौहाय हामलायनाय लोगोसे फादारनि थाखाय जोंनि मिसन जोंनि बेंकनि थाखाय बिबावो जाहाथे जेरैबायदि फादार मोजाङै मोजां जोङो मोजां माबोरै मावनांगौ माबोरै आवगायहोनांगौ बे गासैखौबो जोङो बिसोरनो गथायनि आरो फादारनि थाखाय बिनि जाहाथे बियो साबसिन मोजांसिन जोंनि क'क्राझार पारिशखौहाय मोनसे नमुना मोनसे जोंनि बड'लेण्डनि मोनसे सेन्टार जायगाखौहाय साबसिन मोजांसिन जौगाहोनो हानाय बायदि जोंनाखौ जोङो फरायनि आरो आर'ज खालामनि कुइसनि हांखो फोरबोनि दिनाय जोंनि सोरगोफोरनि आफा जोंनि मा गोथार मानिनानै जाथों Onai sembuhkan perbuatan selesai jauh di gezeran di baknai zagra, arba baknai zagra di gerbani Yesus, Kokrajhar Maria istri bima sampai penita kai bidara tercilai semua. Amin. Kita bisa saja baknai zagra. Perbuatan Yesus legasi taten. Kasih kebahagiaan Yesus bifa ada bisa berkata jiwa nasuko orang sembaradan. Amin. Maafin hidup yuk. सिगाङाव गलांनाय जोंनि बारगाव पारिश प्रिस्ट फादार पिटार दिनै नुजाफैनो हानाय जोंनि गोदानै पारिश प्रिस्ट एन्ड रेक्टर फादार फ्रान्सिस बसुमतारी बेनिफ्राय जोंहा माबानि बेंटल डन बस्क'नि प्रिन्सिपाल फादार जास्टिन नार्जारी जोंनिनो डन बस्क'नि प्रिन्सिपाल फादार इग्नासियास सांमा आरो ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोन दिनै जोङो नेयै सान हाबलायलायबाय जमनानै जा फादारखौ नोंथांमोना सफैनो मोजां लाबोबाय आरो जोङो बे सुंद' हाबाफारिजों फादारखौ जोङो बरायनो सानदों जुदिअ जोंहा पेरिस लेभेल हिसाबै जोङो फादारखौ नाजावखांबाय दा जोङो गांसे आर'नाइजों आं पेरिस पास्टरल काउन्सिलनि भाइस प्रेसिडेन्ट जानानै पेरिसनि जानानै फादारफोरनि गोदान फादारखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जायो जोङो माबाखौ बयखौबो नेनानै जोंनि मानगोनां फादार प्रभिन्सियेलखौ आर'नाइ गानहोथ'वाखैमोन we are waiting for everybody to come to felicitate and honor our father provincial Father January Sangma our love and affection to this आर'नाइ दा लोगोसे फादारखौ बिसिमहालागै दोनफैनाय जोंनि मानगोनां फादार जास्टिन नार्जारी प्रिन्सिपाल बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायबाय
दा जोङो पेरिसनि जानानै नोंथांमोन बयखौबो गोसो गोरबो सिंनिफ्राय हामबाय होयो जे नोंथांमोना गाव गावनि न'खरखौ गारनानै गथ' गथायफोरखौ गारनानै जयै दोलै नोगोरै नोंथांमोननि बारग' पारिश प्रिस्टखौ जोंनिसिम लाबोना होफैबाय बिनि थाखाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दा बोथोराबो गरम हिसाबै दा जोङो बे गरमखौ आरो गरमसिन खालामनो साहा कापसे लोंनोसै जयैनो बेनि उनाव बयनिबो लुबैनाय बादि जोंनिबो लुबैनाय बादि जोङो ओंखाम बोथिसे ज' जालायगोन जेब्लानो ट्रान्सफार अर्डार दोनबोनायनि खोथा जादों अब्लानो माने जोंखौ जाहो हरनांगौ होननायनि दा बेखायनो दहाय फादार जास्टिना SMS हरबाय 3:30 फादार फ्रान्सिसखौ दोनलांसै होनदों 3:30 फैयोबा साहा कापसे लोंनानै थिनहरजोबगोन जों होननानै लासै लासै बेलासियाव गोजोनै फै जों आरामसे मोनानि जानायखौ जाहोहरगोन होननानै दा गमामायैनो जाफुंसारबाय दा आरो खनसेबाव जोंनि अननाय आरो गोजोननायखौ नोंथांमोन बयनोबो जासिनाय जाबाय आरो जोंनि बे पेरिसाव नोंथांमोनखौ जों बरायबाय गोजोनथोंसै दा जों साहा जोंनि दिनै ready. Ready, one. Hende. Abo. आङो बयनिफ्राय गिबियाव अनसुलाथार बिफा इसोरखौ हामबायदों आरो लोगोसे जोंनि बे क'क्राझारनि अनजाग्रा जोंनि फादार पिटार आरो लोगोसे प्रिन्सिपाल फादार इगनेसियास आरो लोगोसे जोंनि क'क्राझारनिनो पारिशनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो महिला दैदेनगिरि नोंथांमोनखौ आङो गोरबो सिंनिफ्राय साबायखर होबाय मानोना नोंसोरो जोंखौहाय जाहोनाय लोंहोनाय आजावनाय गासिबो खालामजोब्बाय बेखायनो आङो बयनिबो मुङैहाय आङो हामबाय होनाय जाहैबाय आरो जोङो दा थांफिननायनि सम जादों दा बे सम जानायावहाय जोङो उन्दै बिनायजोंहाय जोङो फोजोबनो सानदों आरो बिनि आवगायनो आङो जोंनि अनजाग्रा फादार फ्रान्सिस बेखौहाय जोङो दोनबोदों दोनबोनानै बियो बेवहाय थानोसै आरो जों पारिशनिफ्राय गोबाव सम बेजों मावनाय समावहाय जोङो गोरोन्थिफोर मावफ्लांनो हागौ बेखौ आङो बयनिबो मुङैहाय जोंनि फादारावहाय निमाहा बिथ'नाय जाहैबाय आरो लोगोसे फादारा अराय सम मोजाङै थाथों आरो जेरैहाय बेंटलावहाय मावबोदों बिनिफ्राय साबसिन हामसिन बे क'क्राझारावहाय माने इसोरनि गेदेर बोरजोंहाय जाहाथे बियो मावफुंलांनो हायो अराय सम जोङो फादारनि थाखायबो जोङो बिगोन आरो लोगोसे जोंनि बे क'क्राझारनि अनजाग्रा फादार पिटाराबो बावैसोनि उनावनो सिराजुलियावहाय थांनोसै बेबो माने इसोरनि हाबाफारिखौहाय जाहाथे मोजाङै मोजां इसोरनि गेदेर अननायजों गेदेर बोरजोंहाय बियो मोजाङै मावफुंहैनो हायो बेखौबो जोङो आसा आरो मिजिं थिबाय आं गोलाव बुंनो सानाखै दा जोबथारनायाव आङो गुसुङै फादारखौहाय बुंनानै Mangilang Peter, Mangilang जोंनि बेंटलनि पारिश ओनसोलनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जोंनि सार निकलास
आरो फादार जास्टिन आरो गासै मानगोनां जोंनि बेंटल पारिशनि दैदेनगिरिफोर ख्रीष्ट सिबियारिफोर आरो नोंथांमोनखौ आं हामबाय होयो नोंथांमोना आंखौहाय बेहाय लाबोनायनि थाखाय दोनबोनायनि थाखाय ना दिनैनि दोनबोनाया आंनि लाइफआव माबायदि देरसिन गोजान गोजानफ्राव ओंखायनो एफाबो मानसि थांनो हाया फैनो हायामोन बे खाथि जानायलाय बुरजा मानसि फैनो हाबाय गंगारनिफ्रायबो दुमनिहाय दोनबोदों आरो पिटरजों ओरैहाय बेसिमावबो ना एसे गोजान गोजाननिफ्राय दंब्ला असुबिदा जायो जाय खाथिलाय नोंथांमोना गाजा गोमजा आंखौ दोनबोबाय आरो दाखालिबो प्रग्रामखौ फेयारवेल प्रग्रामखौ मोजां खुंबाय आरो बेबायदिनो पारिश काउन्सिलनि आरो नोंथांमोनखौ गासैखौबो आं हामबायबावो नोंथांमोना आं थानाय समाव जोबोद मदद होनायनि थाखाय मोजाङै आंजों लोगोसे मावफानायनि थाखाय बेखौ नोंथांमोनखौ हामबायनानै इसोरनि मुङै नोंथांनि थाखाय दा फैदो नैथियाव फादार पिटारखौ आरो जोंनि बे क'क्राझार पारिशनि जनक गासै दैदेनगिरिफोरखौ महिलाफोरखौ हामबायहोबाय नोंथांमोना दाखालिबो गाजा गोमजायै नाजावखादों वेलकाम खालामखादों दिनैबो आरो खेबसेबाव बेनियावहाय फादारफोरजों लोगोसे जोंनिहाय आंखौ आरो बेंटल पारिशनि जोंनि ख्रीष्ट सिबियारिफोरखौ फादारखौ मोजां नाजाबाय जाहोनायजों लोंहोनायजों बायदि रोखोमै बेखायनो आं जोंनि फादार पिटर फादार इग्निसियास फादार दिवेगा गैया आरो पारिश काउन्सिलनि भाइस प्रेसिडेन्ट जोंनि बिथां जनक बिन'द आरो महिलाफोरा गासै ख्रीष्ट सिबियारिफोरखौ गोसो बिखनिफ्राय दा जोङो गुसुं बिनायजोंहाय जोङो फोजोबनोसै दा हामबाय होनाय बिनायखौहाय जोंनि हेड प्रसारक इस्माइलखौहाय गुसुङै बिनो आं खावलायबाय सोरजिगिरि गोथांनि सोराबा दिनै बे समाव नोंखौ खालामबाय बेफोर गिदिरथार अननायनि गेजेरजों दिनै जोङो जोंनि दौरिखौ पारिशनिफ्राय क'क्राझार सावरायबोनानै दोनबोनो हाबाय बेनिखायनो खावलायदों जायगानिफ्राय जों दानो गाव गावनि न'खराव गाव गावनि न'आव जों रौना हासिगोन फोरबोनि बिफाया जोंखौ जेरै फैनाय समाव गाहामै दैदेनबोदोंमोन बे समावबो जोंजों लोगोसे थां गासै जानांगौ जाथायफोरनिफ्राय जोंखौ उदां खालाम नोंफोरनि गेदेर बोरखौ मोननानै जोङो गाव गावनि न'आव सहैनायजों लोगोसे नोंखौ बाख्नाय सिबिनो हानाय बायदि आरो बेयाव जि दौरिया दिनैहाय गोदान हिसाबैहाय नुजाफैबाय आरो बेंटल पारिशआव थानाय समाव जेरैनाखि खामानिखौ मावदोंमोन फोरबो बे पारिशआव थानानै नोंनि सोलोंसाफोरजों लोगोसे थानानै नोंनि फोथायारिफोरजों लोगोसे थानानै बे नोंनि रायजोखौ साबसिनै गाहामसिनै हामसिनै बयनिख्रुइ आरोबाव आगबारायनो हानाय बायदि नों बेफोरनि गेदेरथार बोरखौ मोननानै मिथिसयै नोंनि अननायखौ लानानै बियो नोंनि रायजोनि खामानिखौ गाहामै आरो मोजाङै मावफुंनो हानाय बायदि फोरबोनि बिफाया बेजों लोगोसे था बिनि देहा आरो सोलेर बिनि गासै नांगौ रोखोमाव फोरबो बिनि सायाव अराय सम दोननानै बेखौ मोजां देहा मोजां गोग्गो साननो हानाय मोजाङै नोंनि रावफोरखौ बिजिरनानै नोंनि रावफोरखौ सुबुंफोरनो फोरमायनानै नोंनि बाइकफोरखौ अनलायनायनि गेजेरजों अननायनि बान्दोआव थानानै नोंखौ बाख्नाय सिबिनो हानाय बायदि बेखौ जों जोंनि फोरबो ख्रीष्टनि मुङै बियो बिफार बिसोर गोथार बाख्नाय जाथों जोंनि सोरगोआव थानाय आफा Mari जों बयनिबो हेफाजाब क्रुसनि हांखो दानिया
Gimana jangan balik gitu. Boria kana. Ayo mau tada deh.